BPFआ जेब्ला 17 बोसोर सासन खालामदोंमोन बोसोराव हाइस्ट 24 crore फैदोंमोन बबेबा बोसोराव 15 कोटी बबेबा बोसोराव 18 कोटी बेफोर रेकर्डआ जोंनाव दङ आरो बिथांमोना रेकर्डआव नायथो खुगायाव बुंनानैथ' जाया जोङो इयारा जुदि मिस्टेक जायाबा 2023 आव 2023 आव जोंनि रेवेनिउआ 76 crore जादोंमोन बोसोरसेयाव हाइस्ट बियो गतिके बिथांनि बुंनाय आरो रेकर्डजों गोबां पार्थक्य दङ बिथाङा जाबायदि मा होनो जेरावबो गेट बानायनानै दा जोंनि महलदारफोरखौ टर्चार होदों जेनुइनलि खामानि मावना जाग्राफोरखौ टर्चार होदों गंसे गारियाव दा जेरै BPFआ 700 करोड़ फैसा खांदों बे दुखुनांथाव बाथ्रा मानो होनोब्ला बे रेभिनिउखौ धंस खालामनायनि अनगा जेबो नङा बे इलिगेल कालेक्शन जादों मानोना गोबां जायगायाव बेफोरबायदि जों नुनो मोनदों अब्लाबो जों थोंजोङै माबा मोनसे बुंनो नागिराखै जों इंगितसो होदों जाबो सोदांनायनि टाइम दङ हारि दानायनि थाखाय जोङो राजखान्थि खालामदों हारिजों लोब्बा लानानैसो हारिखौ बा जोंनि समाजखौ आब्रुथि दैदेनलांनायनि थांखिजोंसो खिन्थु समाजखौ आब्रुथि गैयै मोनसे थासारिजों सृष्टि खालामनानै राजखान्थि खालामनायनि बाथ्रा जानो हाया बिथांमोननि सरकारनि दिनाव जा रेभिनिउ बिटिसिनि बे बेसेबां फैगोन जोंहा डाउट दङ मानो होनोब्ला माखासे खुंथाय गोहोनि MCLA EMफोरा गासिबो नङा खिन्थु माखासेया जेरै दैमानि बाला अन्थाइ हा बायदिसिनाफोरखौ महल थासेयावबो धंस खालामनो थाखाय उइदाउट माने लिगेल डकुमेन्ट्स उइदाउट पेपार उइदाउट मा होनो अफिसियेल वर्क दिनै जावग्लुं खालामनानै खामानि मावनाय फोरखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना जे मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनथाम मोनब्रै खरै गेट बानायनानै बे गेटनि गेजेरजों थाखा खांगासिनो दङ बेनि प्रमाणखौ जोङो मोननो हादों गतिके बे जोंनि बर' हारियारि जोंनि BTCनि साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय मोजां सिगनेल नङा जोङो खावलायदों बिथांमोननि गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरखौ जेन समाजखौ गुफुं फारसे दैदेनलांनायाव जोंनि मिथिंगाखौ नोजोर बोनायजों लोगोसे रेभिनिउखौबो नोजोर बोनानै मोजां खामानि मावो दा गावसिनि सेंग्राफोरखौ गावसिनि मानसिफोरखौ संस्थापन होनायनि थांखिजों बिफां लाइफांखौ धंस खालामनाय हाग्राखौ धंस खालामनाय दैमा दैसाखौ धंस खालामनायनि जुदि बिथांमोना आखाइ होनानै समाजखौ बिनस्त खालामोब्ला आं सानो जे समाजा बेवहाय BPFआल' माहाजोन जागोन बे नङा बर' हारिया जोबस्रांनायजों लोगोसे सानसे समाव बिथांमोननि जेनेरेसनावबो जोबस्रांलांगोन बे खोथाया स्पष्ट जानानै फैदों थामथियाव मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों दा चिरां क'क्राझाराव जाबायदि मेला बायदिसिनाया बारा जादों बे मेलाफोरनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा मा फोरमायनो नागिरदों जों बुंनो नागिरा सानाखै किन्तु बिथाङा फकास खालामाबाबो जों मोनसे बाथ्राखौ स्पष्ट मोननो हादों दि जोंनि देरफुनाय इयुन जोलैखौ फोजोबनायनि बियो मोनसे षड़यन्त्र नामा होननानै मानो होनोब्ला जोंनि गेदेर गोलावफोरा गाव गावनि फिसाफोरखौ गुवाहाटी दिल्ली मुम्बाइ बायदिसिनायाव फरायहोनो हगारहरो किन्तु जोंनि बर' मिडियामाव फरायनाय बा जानो गैयै न'खरफोरा आसामिस मिडियामाव फोरोंनाय बा इंलिस मिडियामाव फोरोंदोंब्लाबो सोरबा जानो गैयै न'खरफ्रा गोजानाव फोरोंहरनो हाया जायनि जाहोनाव 24 आवार जौ जुवा मेलाजों बुंफबनाय बे थासारिजों जोंनि लकेल गथ'फोराव बा हालामाव थानाय गथ'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया जे एखेबारे गाहाय जानो थांगासिनो दङ बे खोथाया स्पष्ट नंखायनो मोनसे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंनो नागिरदों जे गावनि न'खरखौल' दानानै गावनि न'खरखौल' सोलोंथाइ गोनां खालामनानै समाजखौ सोलोंथाइ गैयै बा गाज्रि मोनसे थासारिजों गोजोम होनो नागिरदोंबा बा अमा गादिला होनो नागिरदोंबा बियो गाव गावनि आथिङाव रुवा खुनायनि अनगा जेबो नङा बा हान्थुआव दोननानै औवा दानस'नायनि बाथ्रासो जानानै फैदों बेनिखायनो
नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों समाज दाफुंनायाव दासो गोरलै थासारि जानानै दङ बे 5 बोसोरनि BPF सरकारखौ बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जेन जोलैया नस्थ' जाया बेबायदि नोजोरजों सरकार दायो बेखौनो आं खावलायनाय थाबाय।